हेल' लोगोफोर नेचार पाब्लिकेशन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दा बे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो लादों भारत सरकारनिफ्राय होनाय गेलेमु आयदानि बान्थाफोर जेरै राजीव गान्धी खेल रत्न बान्था, द्रोणाचार्य बान्था लाइफटाइम आरो रेगुलार मोन्नैबोनि थाखाय, अर्जुना बान्था। दा बेफोरखौ 2020 मायथाइयाव जायफोर गेलेगिरिफोरा सिलेक्शन जाबाय बे फाइनाल लिस्टखौ होनाय जाबाय। दा बे फाइनाल लिस्ट एबा फाइनाल सिलेक्शनाव सोर सोर बिथांमोना मुं गाखोखो, आसामनिफ्राय सोर दङ, दा बेफोर गासैखौबो नैबे भिडिअ नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा। दा फैदो फारि फारि नायलां दिनि। दा बाहाय मोनसे खोथाखौ गोसोआव लानो गोनां जागोन, दा बे बान्थाखौ राननाय जाथ'वाखै। फैगौ 29 आगस्टआव नेशनेल स्पर्ट्स डेआव राष्ट्रपति भवनाव राननायनि खोथा होनाय जादों। दा बिनिफ्राय नायनो लांदिनि, फैदो फारि फारियै सोर सोर दङ। राजीव गान्धी खेल रत्न एवार्डआव दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन रहित शर्मा, बिथाङा क्रिकेटनिफ्राय बयबो मिथिखागौ, अब्लाबो नोंथांमोननि थाखाय फरायनानै होलांनि। बेनिफ्राय मेरिया फन्टी, बेहा पेरा एथलेटिक्स। बेनिफ्राय मनिका बेट्रा टेबल टेनिस। बेनिफ्राय भिनेश भगाट रेसलिं, रानी रामपल हकी। बेसे गासै राजीव गान्धी खेल रत्न एवार्डआव गासै 5 गेलेगिरिफोर दं। दा बेयाव मोनसे खोथाखौ गोसोआव लानो गोनां दङ, जायफोरा स्टुडेन्ट एबा जायफोरा जब नागिरगासिनो दङ, दा बिथांमोननि थाखाय बियो डायरियाव थानो नांगोन, फार्स्ट नट जानो नांगोन, मानो होनबा बियो गासैबो कुइसना फैखायोखा स्पर्ट्सनिफ्राय। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन द्रोणाचार्य एवार्ड लाइफ टाइम केटेगरिनि थाखाय। दा बेयावहाय दङ धर्मेन्द्र तिवारी आर्चारी। बेनिफ्राय दंबावो पुरुषोत्तम राय एथलेटिक्स, शिव सिंह बक्सिं। बेनिफ्राय दं रमेश फाथानिया हकी, कृषान कुमार हुडा काबाड्डी। ओमफ्राय दङ विजय बालचन्द्र मुनीश्वर पेरा पावार लिफ्टिं। बेनिफ्राय नरेश कुमार टेनिस, ओम प्रकाश दाहिया रेसलिं। बेनिफ्राय दङ द्रोणाचार्य एवार्डनिनो रेगुलार केटेगरियाव दङ जाट फेलिक्स सेबास्टियान हकी, योगेश मालभिया। बेनिफ्राय मालाकाम्प जासपल रेना शूटिं, कुलदीप कुमार हिंदू उसु, गौरव खन्ना पेरा बेडमिन्टन। दा बेनिफ्राय दंबावो फारियै अर्जुना एवार्ड। अर्जुना एवार्डआव गोबां दङ। अर्जुना एवार्डनि थाखाय मोनफा मोनफा फरायना होलांनि, नोंथांमोनाबो गावबागाव नायना लानो हानाय जागोन, स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन, जेबो नङा। अतानु दास आर्चारी, दुति चान्द एथलेटिक्स। बेनिफ्राय सेत्वित सिराज रेनकेरेड्डी बेडमिन्टन। बेनिफ्राय चिराग चन्द्रशेखर शेट्टी बेडमिन्टन। बेनिफ्राय दङ भिसेस भृगु भानसी, बेनिफ्राय बियो बास्केटबल। बेनिफ्राय दङ सुबेदार मनीष कौशिक बक्सिं, लाभलिना बरग'हाइन बक्सिं। बेनिफ्राय ईशान शर्मा क्रिकेट, दीप्ति शर्मा क्रिकेट। बेनिफ्राय स्वान अजय आनन्द इक्वेस्ट्रियान। बेनिफ्राय दङ सन्दिश जिंगान फुटबल, आदित्य अशोक गल्फ। बेनिफ्राय दङ आकाशदीप सिंह हकी। आरो दंबावो बिथांमोननि लिस्ट, बेवहाय दङ दीपिका हकी, दीपक काबाड्डी। बेनिफ्राय केल सारिका सुधाकर ख'ख'। बेनिफ्राय दङ तातु भबान भकानाल, बेनियाव दङ रयिं, मनु भाकेर शुटिं। बेनिफ्राय सौरभ चौधरी शुटिं। बेनिफ्राय दङ माधुरिका सुहास पाटकर टेबल टेनिस, डेभिस शरण टेनिस। बेनिफ्राय दङ शिव केशभान विंटार स्पोर्ट्स। बेनिफ्राय दीपा काक्रन रेसलिं, राहुल इवारी, बेयाव दङ रेसलिं। बेनिफ्राय सायुष नारायण जादव पेरा सुइमिं, सन्दीप पेरा एथलेटिक्स। बेनिफ्राय मनीष नरवाल पेरा शुटिं। दा बिथांमोन गासै गोबां दङ, बाहाय नोंथांमोना काउन्ट खालामना लाथ'दो अर्जुना एवार्डनि थाखाय। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन आसामनिफ्राय सोर दं। आसामनिफ्राय सासेल' अर्जुना एवार्डआव दङ, बक्सिंनिफ्राय लाभलिना बरग'हाइन नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय सिगाङावबो नुखादोंमोन, दा बेयाव नैबेहाय दंखायो लाभलिना बरग'हाइन दङ नैबेहाय बक्सिंनि अर्जुना एवार्डनि थाखाय। दा बेनिफ्राय बर'नि बेलायाव बर'निफ्राय गैया, खाफाल गाज्रि होननानै बुंनांगोन। अदेबानि उननि समफोराव सोरबाफोर फैनो हागोन आसा थियो। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।